बे ओनसोलनिया जगाजगनि बेबस्थाया निस्सय मोजां जाबाय। बिथांमोना दिहुननाय माखासे आबादनि बिथिङाव दिनै बाजाराव लांनो थाखाय दिनै बेमारिफोरखौ बे ओनसोलाव लायनो बा दोनहैनो थाखाय दिनै एम्बुलेन्सनि जगाजगनि बेबस्था बे दिनैहाय मोजां जानानै फैबाय। आं सानो दिनैहाय फाथाबारि बरपाटार उगुरि नांगोलभाङा बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा दिनै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे गोजोननायखौ आरोबाव जोङो आरोबाव साबसिनै खालामनो थाखाय नैबे दालांनि साजोंनो बे लामायानो आरोबाव आसाम मालायाव हाबनानै दङ। स्टेटनि आसाम माला 2.0 बेयाव हाबनानै दङ आरो बेजों सानजाहा जि दालां जोंहा नांबावगौ नांगोल दैनि सायाव बेबो लुफुंजागोन। बेनि उनाव जोङो आसा खालामनो हायो बोसोरनि उनाव बे ओनसोलाबो बेकवार्ड जानानै थालिया, बे ओनसोला वेल कानेक्टेड जागोन आरो फारफ्रोम बिथिंनिफ्राय जौगासारनायनि जिखिनि राहा बे ओनसोलावबो जाफुंसार जागोन। गोबाङानो गोबां रोखोमै सिन्था खालामलायबाय थादों जे सोरनि मुं दोननाया मोजां। नागिरनानै मोनाखै रायजो राजाफ्राबो जे बे ओनसोलाव सोरबा गेदेमा सुबुं दं नामा, बोरै दोननो। खायसेया बुंदों आइ फवालिनि जानांगौ, सोरबाया बुंदों जोंनि बे ओनसोलनि मुंख्लंफोरनि नामाव जानांगौ आरो जोंहा दावहारु जोहोलावफोर बिखेसकरि बेनि साइडनिफ्राय जोंहा बुंदों जे बिथांमोननि सासे दैदेनगिरि गेदेर दैदेनगिरि जाब्रां मुङाव जाब्रां ब्रिज दोननांगौ होननानैबो बुंदों। दा बेखायनो बे कनसेन्सास जायाखै। बांसिनै जाब्रांनि मुङैनो दोननो हायोबा मोजां होननानै बे बाथ्राखौ बुंबाय थादों। ओंखायनो आंबो दिनै आं पार्सनेलि जेबो बुंथ'नो हालिया।